सानथामसो सिगां सुक्लाय दैया अकस्मात देरनानै ओरैनोथ' हसरसा दैज्लां देरबाय थायो खिन्थु कुनु बोसोर बिदि माथावरि बायाखैमोन एबार खिन्थु माथावरि बायनानै खाग्राबारि दहलाबि बेनिफ्राय मावरियापारा बाथाबारि बेखिनि गामिया गासैबो लोमजोबनानै दा बे फ्राय मोनब्रै मोनबासो गामिनि रायजो राजाफ्रा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों आरो बिथांमोननिनो खबर लानो होनना फैदोंमोन दिनै गोबां लामाबो बायबाय ओरैनो जिखिनि लामा बायदों बा माथावरि बायदों बेखौ इमिडियेट रिपेयार खालामनायनि बेबस्थाखौ सरकारनिफ्राय लादों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि रिलिफ बेखौबो रिलिफ केम्प जि मोनबा 6टा रिलिफ केम्प दं बिसोरनोबो जानाय होनायखौ होबाय थानाय जादों बाखि जिखिनि मोनसे रिलिफ केम्पआव बेमारि सासे नुबोदों आरो बिथांमोननि ट्रिटमेन्टनि बेबस्थाखौ खालामनो थाखाय इतिमध्य मेडिकेल टीम फैदों खिन्थु मोननैसो रिलिफ केम्पआव दासिमहालागै थांनो हायाखै जों खावलायदों बे एडमिनिस्ट्रेसनखौ जे मेडिकेल टीम थाबैनो हरनांगौ आरो लोगोसे रेसन जिखिनि फैदों बेथ' जथेस्थ मोनदों खिन्थु सरकारनि जिथु रिलिफ बेवहाय मात्र माइरं आरो दालि थाव संख्रि बायदिसिना हरो खिन्थु मैगं गोथां बेबायदि होनाय जाया आरो बेखिनिखौ जों बोरै हायो पाब्लिक साइडनिफ्राय एसे एनै हेल्प खालामनो नाजादों जों आसा खालामदों रिलिफ केम्पनिफ्राय थांफिननो हानाय परिबेस जासान्दि बेखौ गोबांहा न'स' बायाखैबाबो बाला खोजोब्बाय दा बालाफोरखौ जावखांनो हायागौमानि बेखौ थांनाया असुबिदा जागोन बेखाय हयथ' मिनिमाम सप्तासेबाबो थानो गोनां जानो हागौ आरो बे सप्तासे थायोब्ला बे सप्तासेनि गेजेराव जिखिनि माथावरि बायदों थेनायनि बेबस्थाखौ खालामो आरो इमिडियेट जों आसाम सरकारनिफ्राय बेखिनिखौ थानायनि बेबस्थाखौ लादों आरो जों आसा खालामदों सप्तासेसोनि भितराव थेनाया कमप्लिट जायोब्ला जों न'आव जिफोर बाला खोखांनाय बेखौ जावखांना होनानै थांनो हानायनि बेबस्थाखिनिखौ खालामगोन अब्लासो जों रायजो राजाखौ गाव गावनि न'आव थांनो रिकुवेस्ट खालामगोन गाव गावनि न'नि खामानिखौ मावहैनो हागोन खिन्थु टटेलि न'आव थाहैथारनायाथ' दा पसिबल नङा नैबे दैबानानि गेजेरजों माखासे आबादथिलि लोगोसे दाउ अमाफोरखौ लानानै माखासे खहा जादों होनना बुंदों बेनि सायाव माबोरै बिनि थाखाय जों जिखिनि खहा जादों बेनि डाटाखौ नागिरदों दाउ अमा बा माइ बायदिसिना सोरबा फुख्रि सुख्रि खहा जानाय सोरबा न' स' बायनाय बेनि थाखाय सरकारनिफ्राय क्षतिपुरन होनाय जागोन इतिमध्य गोबां जायगायाव बेबायदि दैबानाजों खहा जानायफोरखौ क्षतिपुरन होनाय जादों बेनिखायनो खाग्राबारि ओनसोलाव जिखिनि खहा जादों बिथांमोननोबो क्षतिपुरन होनाय जागोन आरो गभर्नमेन्टआ मोनसे रेट खालामना होखादों बे रेट मथे खहा जानायफोरखौ खहा सुफुंनायनि बेबस्थाखौ खालामगोन बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोरनि जेडी र'डआव थानाय दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमआ दासान्दि होगासिनो दं स्पेशल धामाका अफार एसेल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै नोंथाङा लानो हागोन बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोर 13,000 रांनिफ्राय जागायनानै 20,000 रांसिमल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै लानो हागोन बाजाज पालसार प्लेटिना सिटी 100 आरो बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट बाइगिरिफोरा बाजाज फाइनेन्स लिमिटेड नङाब्ला एक्सिस बेंकनि गेजेरजों गोरलै राहाजों फाइनेन्सआव बाइकखौ लानो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामदों बे मोजां खाबुनि समावनो नोंथाङाबो लादो इन्डियानि नम्बर 1 कम्पानि बाजाज बाइक फाइनेन्सआव बाइक लानो थाखाय नोंथांनो गोबां फोरमान बिलाइफोरनि गोनांथि गैया गांसे पासपोर्ट फट' पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो मोब्लिब बिलनि रिसिप्टखौ होनायनि गेजेरजोंनो नोंथाङा फाइनेन्सआव बाजाजनि बाइकखौ लानो हागोन आबुङै मिथिनो थाखाय नोंथाङा 03661 270550 99576 44326 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि जेडी र'ड एक्सिस बेंकनि साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमाव थोंजोङै फैनानै खौरां लाफैनो हागोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनसिन सिब्राय इंलिश स्कुल बाथौ मिशन बेंटलाव प्रिन्सिपाल मासिनि थाखाय बिजाथि हांख्रायदों बिनायसाया एमए एबा एमएससिजों लोगोसे बिएड नङाब्ला एमएड थानाय जानांगोन एक्सपिरियेन्स गोनां बिजाथिफोरखौ सिगांग्रो खाबु होनाय जागोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन
गोसो गुदुं बिजाथिफोरा रोखायै मिथिनो थाखाय फरायसालिनि सामलाय आफादजों फोनांजाब खालामनो हागोन। फोनांजाबनि थाखाय मबाइल नम्बर 9954852542। हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबल, प्लाइबोर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन।